नोंगौ बे समाव आं बे सेनं जतिसपुर गामियाव दंफैयो केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों जे बिथांमोना रायजोयैनो बेसेबां गाजा गोमजायै मोसानायखौ जों नुनो मोन्दों बेनिनो धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि सारनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन जे दिनै बिथांमोना बेयाव गासै रायजो राजाखौ लानानै दमासि फोरबोखौ फालिदों बेनिनो माखासे बाथ्रा आं सारनिफ्राय मिथिदों सारा मा बुंगोन जे दिनै गामि दमासि फोरबोखौ नोंथांमोननि गामियाव फालिदों नोंथाङा मा बुंगोन सार? जोङो मागो दमासिखौ फालिबाय थायो नाथाय जिबायदि फालिनांगौ थांनाय समफोराव जों बिदि फालिनाय नुबोराखै दा बेखायनो आं सानदों मा जोंनि गामिनि बाथ्राखौ लानानै आरो जोंनि बे मागो दमासिखौ लानानै जों जिबायदि फालिनांगौ बेखौ जोङो बर'फोरखौ आगोलाव जिबायदि फालिनाय नुयोमोन नै गेजेर ससेनिफ्राय जों बिदि फालिनायखौ जों नुबोनाखै सरासनस्रा मानसिफोरा मागो हिसाबै जायो लोङो फुरथि खालामो फिथा बायदिसिना एवना जायो बेखौल' सरासनस्रा नुदों नाथाय गुबैयै जोंनि बर'फ्रा बेलागुर सावो बिदि बायदिसिना न' बानायो आरो बे रोखोमै गोबां बेहाय मागोनि दमासि समाव बेलागुर सावनाय समाव गोबां बायदिसिना बोर लानाय होनाय बायदिसिना नेम दंमोन नाथाय बेफोरखौ दिनै बावलांजोबनो नागिरदों बेखौ नोजोर बोनानै गामिखौबो जों खावलायदोंमोन जे फैगौ बोसोराव बिदि मोजां मोनसे परिबेक लानानै खालामनांगोन होननानै आरो बेबायदियैनो गामिनि रायजो राजाफ्रा दिनै बे समाव बे बेलागुर सावनाय हाबाफारियाव मागो दमासिखौ फालिनाय जादों। सार बे फोरबोखौ जे गोदान मुगाजों सरजाबनानै खुंफुंनो थाखाय माबाफोर राहा दं नामा? गोदान मुगाजों माने बे मागोआथ' मागो हिसाबै थागोन नाथाय गोदान मुगानि समाव दिनै जिबायदि जानांगौ नाथाय उल्थासो जादों जोंनि मानसिफ्रा उल्थाया माबोरै जादों होनोब्ला दानि जुगनि इयुन जोलैफ्रा बा दानि समनि लाइमोनफोरा मागोनि सोमोन्दै खोब मोजाङै मिथिया बा बेखौ लानानै मोजां मोनसे सिन्था धाराखौ खालामनो हायाखै बेखायनो नैबे जों गामिनि थासारिजों बा जों गामिनि जि बेलागुर सावनाय बा मागो दमासि बेनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो सानदों जाहाथे जोंनि बर'फ्रा नैबे मागो दमासिखौ खोब मोजाङै फालियो बिदि बेलागुर बायदिसिना लुनानै मोजां फालिनांगौ आरो बेखौ मोजाङै सिबिनांगौ आरो बेनो जोंनि बर'नि मोनसे हारिमु नेरसोन बिबो दा बेफोरखौ लानानैसो मोनसे हारि दा बेखायनो बर'फ्रा जि हारिमु दङ बे हारिमुखौ बावाबालानो मोजाङै सिबिबावनांगौ आरो इयुन जोलैफोरनो मोनसे बे लामाखौ होनांगौ होमब्लासो जोंनि इयुन जोलैफ्रा मावगोन आरो बिदिनो जोंनि बर' हारिया गोबाव समसिमहालागै जाथि हिसाबै बा हारि हिसाबै थांना थागोन। सार जों दा नुनो मोनगासिनो जे लाइमोनफ्रा गोदोनि बायदि फोरबो दमासि फोरबोखौ खुंनो थांला बिनि सायाव मा बुंगोन सार? बेखायनो बे नोजोरखौ बोनानै आं सिन्था खालामदों जे जोंनि दानि गथ'फ्रा बेफोर बेलागुर सावनाय बा बेलागुर बे मागोखौ बोरै फालिनांगौ बेफोर फरिबेखौ दा मोनाखै बेखायनो बेफोरखौ मोननो थाखाय दिनै बे फरिबेखौ खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि जोलैफोरा बा इयुन जोलैफोरा जोंनि लाइमोनफोरा बे फरिबेखौ मोनो आरो बेबायदियैनो मागो दमासिखौ फालिलाङो आरो बर'नि माखासे हारिमुखौ फालिलाङो बेजोंसो जागोन दा जों नुदों जोंनि दानि लाइमोनफोरा लोङै जाङै बायदिसिना गोबां गाज्रि फरिबेकआव थायो आरो दिनै साइकेल सालायनाय बाइक सालायनाय थिंनाय आरो खुनु गेदेरखौ मान होनाय उन्दैखौ बोसोन होनाय बा फरायनाय दरायनायफोराव गासिबो माने गाज्रि जालांजोब्बाय बेखायनो जोङो गोदान मोनसे फरिबेक लाबोगोन बर' हारिया बे गोदान फरिबेकखौ जोंनो लाबोनांगोन आरो जोंनो दिथागिरि हिसाबै जोंनि फरिबेकखौ जों दिन्थिग्रोनांगोन अब्लासो जोंनि इयुन जोलैफ्रा बेखौ मावगोन बेखायनो आं सानदों बेफोरबायदि फरिबेकनिफ्रायनो जोङो मोनसे बिथाखौ दालांनांगोन आरो बर' हारिया बिदिनो थांना थागोन बेखौ आरो सार दिनै दमासि फोरबोजों माबाफोर हाबाफारि लाना सावरायनायफोर बेयाव जोङो नैबे दमासिनि फोरबोजों जों मोनसे एसे सावरायदों गामियाव दा जोंहा मानगोनां धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आफादनि मानगोनां आफादगिरि दं तेनजिं बर' बिथाङाबो फोरमायलांबाय जोंनि एखे गामिनिनो आरो जोङो बेखौ सावरायबाय थादों जे जोंनि गामिखौ जों बोरै मोजां मोनसे फरिबेक लांनो हायो फरायनायनिफ्राय हमनानै बायदिसिना दिनै मोजां फरिबेक लानानै धोरोम खान्थिनिफ्राय लानानै गासैखौबो बे फरिबेकखौ जों बोरै लानो हायो दा बेनि गेजेरजों जों खालामनो हायो नामा बेखौ जों मोनसे नोजोर बोदों आरो जोंनि मागो बा दिनै बे बेलागुर सावनायाबो सोरबा उन सोरबा सिगां बिदि सावनायखौ जों नुदों बर'फोरखौ नाथाय जों आं जि समनिफ्राय उन्दै समनिफ्राय जि आङो मोनदों जोङो मागोनि बा फार्स्ट मा होनो जोबथा जोबथा पुस मासआव जोङो बेलागुर सावो आरो माने अखानायै जोङो फुङाव जोङो मा होनो सावरायखौ जाहैयो दा बेबायदि जादों दा बेखायनो जायखिजाया बर'फोरखौ आं बर' हारिखौ खावलायगोन जाहाथे जोंनि गोरों गोराफ्रा नैबे सावनायखौ माला डेट जायो बे डेटखौ मोजाङै फिक्स खालामनाया मोजां बेनोबो सावरायनांगौ गोनांथि दङ जियानो जा दिनै गुबुन हारिफ्रा बा जों हारसा होननानै बुङो जायखौ जोङो असमियाफोरा बे असमिया हारिफ्रा दिनै मागोखौ ओरैबायदि गोजौसिन लांबाय जाहाथे बे मागोआ असमियाफोरनि होननानै
नाथाय गुबैयै बे मागो फोरबोफ्रा जोंनि नैबे बर' बा ट्राइबेल हारिफोरनिनो नाथाय जोङो बेफोर हारिमुखौ जोङो बा सिबिनो थाखायनो दिनै गुबुनफ्रा लांगासिनो दङ दिनै टिभियाव जों नुयो असमियाफोरा निउस लाइभआनो जा प्रतिदिनानो जा जायखिजाया असमियाफोरनि निउसाव गोबां दिनै बे मागो दमासिखौ फालिनाय नुदों दा थाङै थुङै दिनै जोंनि बर'फ्रा दिनै फालिनाया गोबां गेसें जालांगासिनो दङ दा बेखायनो जोंनि इयुन जोलैफ्रा साननो हागौ जे बे मागो होननायफ्रा जोंनि बर'फोरनि नङा नामा बिदि मोनसे परिबेगा फैनो नागिरदों बेखायनो आं खावलायगोन बयबो बर' रायजो राजाखौ जाहाथे दिनै मागो दमासिखौबो मोजाङै दिनै फालिनांगौ दिनै बैसागुखौबो दिनै बावलांबायमोन गेजेराव दा बेखायनो दुलाराय बर' आफादा गोबां सिन्था खालामनानै नैबे बैसागु फालिनाय मागो दमासि फालिनाय बायदिसिना बर'नि हारिमुखौ लाबोनो थाखाय गोबां मोनसे बिहोमा लानानै फैदों दा बेबायदिनो जोङो दिनै मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थानांगोन बे समाव जों बयबो मिथियो दिनैनि फोरबोआ बुहुमनाङैनो जेरावबो सोलिफुगासिनो दं बेखौनो बुङो जों मागो दमासि बेबायदिनो दिनै गगामुग हालामनि सिङाव थानाय जतिसपुर 1 नं जतिसपुर गामियावबो बे बेलागुर फोरबोखौ मागो फोरबोखौ खुंफुंनो लादों बेनिनो बेयाव जों नुनो मोन्दों जे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सारनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन जे बे हाबाफारिखौ मानि थाखाय बिथांमोना खुंनाय जादों गिबियावनो सारखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लियाव बरायग्रोबाय आंबो साबायखर जासिबाय नोंथांमोननि निउस मिडियाखौ आरो लोगोसे नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजोंनो गासै बर' माहारिनो दिनै मागो दमासिनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो हामलायनाय बावहरबाय गेदेरफोरनो मान बावहरबाय आरो उन्दैफोरनो आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरबाय दा नैबे समाव आङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै 1 नं जतिसपुर गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिथांमोना मोनसे गोदोनि जि नेमजों बर' माहारिया मागो दमासिखौ फालियोमोन बे नेमजोंनो दिनै खुंफुंनो लाहार फाहार खालामदों दा बेवहाय गामिनि नेमखान्थि बायदियै गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गामिनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ मान बावनाय बे हाबाफारिजों बिथांमोना मावफुंदों आरो बेवहाय मोनसे सावरायनाय सोलिगासिनो दं बे सावरायनायाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों बेवहाय गोदोनि नेमखान्थि बायदियै सेंग्रा सिख्लाफोरनि जानाय लोंनाय मोसानाय मुसुरनाय बे गासैबो जागोन आरो लोगोसे राजा रानिनि बेलागुर बे बानायदों दा बेवहाय गोदोनि नेमखान्थि बायदियै जिबायदि फालिनो लादों बेखौ आफादारि हिसाबै बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों दा बेवहाय बेखौनो जों खावलायगोन आफादारि हिसाबै गोदोनि जि नेमखान्थि दंमोन बर' हारिया मागो दमासि फालिनाय बे बर' हारिया मागो दमासि फालिनाय बे नेमखान्थिजों जोङो दानि दावगाबोनाय जि सेंग्रा सिख्लाफोर बेफोरखौ फोरोंलांनांगोन आरोबाव इयुन जोलैया जेरै जोंनि बर' माहारिनि नेमखान्थिखौ लानानै मागो दमासि फालिनांगौ बेखौ दानि दैदेनगिरिफोरा जुदि दिन्थिलाङाबा फोरोंलाङाबा इयुन जोलैया बावलांगोन ओंखायनो दिनै बे जतिसपुर गामिनि रायजोफोरा जि हाबाफारि लानानै दिनैनि बे दमासि फोरबोखौ फालिदों बेखौ आङो बरायदों आरो खोब मोजां जादों होननानै बाहागो लानानै आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों सार बे फोरबोआ बर'फोरजों मा सोमोन्दो दं बे फोरबोआ बर'फोरजों जिहेतु बर'फोरा आबाद मावनानै जाग्रा दा जोङो नैबे समाव जिहेतु माइ आबादखौ जोङो बोखांबाय माइ आबाद बोखांखांनायनि उनाव नैबे फोरबोजों जोङो जानाय लोंनायजों लोगोसे जोंनि बारि बागाननि जि फिथाइ सामथाइ बे बारि बागाननि फिथाइ सामथाइफोराबो जाहाथे जेबो गाज्रि जाया रुंग'लाङा मोजाङैनो गोग्गो फिथाइ होयो बेजों लोगोसे जोंनि गामिनि बा बे गामियाव रायजो जानाय सुबुंफोरा जेबो बेमार आजार जेंना जेंसि जाहाथे गोग्लैया एना एनि जाहाथे जाया बैफोरजों लोब्बा थानाय बे मागो दमासि फोरबोआ लोब्बा थानाय होननानै आं सानो ओंखायनो बे फोरबोखौ बर' माहारिया फालिबोगासिनो दं होननानै आं सानो सार बे फोरबोखौ गोदान मुगाजों जिथुनिखि सरजाबफानानै फालिनो थाखाय माबा मोनसे राहा दं नामा गोदान मुगा माने बियो गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थाखानाय नालाय दाथ' बियो मुगाया सोलायदोंबाबो बेयो थिगानो दङ मुगाजों सोलायनानै माबाफोर फालिनो थाखाय माबाफोर दं नामा
बेखौ जोङो हायो मुगाजों सोलायनानै फालिनो जेरै मुगाजों सोलायनानै जुदि जों फालियोब्लाबो नाथाय आगुनि जि नेम जोङो बे मागो दमासिनि दमासिखौ फालिनायजों लोगोसे से मागो खालि जि जोङो गेदेरफोरखौ मान लानाय उन्दैफोरनो अननाय मोजां मोननाय जासिनाय नै बेफोरखौ जोङो बावनो हानाय नङा नाथायबा जोङो माखासे मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बेखौ गोदान मुगाजों गोरोबहोनानै जों सोलिलांफानो हागोन थेवबो सोलिलाङोब्लाबो जोङो नाथाय गोदोनि जि नेमखान्थि बेखौ बावनो हानाय नङा आरो बियो जोंनि गुबै बर'नि धोरोमजों बर' माहारिजों गोरोबफ्लेबोखानाय होननानै आं सानो। बे समाव आंजों दंबावो जतिसपुर 1 नं जतिसपुर गामिनि गाहाय नेहाथारि बिथांनिफ्रायबो आं माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन जे दिनै बेयाव सोरनि दैदेननायाव बे दिनैनि दमासि फोरबोखौ खुंनाय जादों आं बिथां सारनिफ्राय मिथिना लागोन। सारा मा बुंगोन जे दिनै नोंथांमोननि गामियाव दमासि फोरबोखौ खुंदों सोरनि दैदेननायाव खुंनाय जादों? साबायखर बावदों बड'लेण्ड रादाब फंबायमोननिसिम दा बेवहाय जोङो दिनै बे मागो दमासि फोरबोखौ खुंनायनि थांखियानो जाबाय जोंनि गोदोनि जिथुनिखि मावबाय थानाय आबौ आबैमोना दिन्थिलांनाय हाबाफारिखौ जोङो आथिखालाव गोमाबोनाय बायदि नुदों बे गोमानायखौ जोङो बोखांफिननो होननानै सावरायलायनायनि गेजेरजों आरो जोंनिनो दा दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि आफादगिरि जोंहा बियादै गथ' सासे दङ बेजों सावरायनायनि गेजेरजों बे बियादैया होनदों जोङो जोंनि गामिनि थासारिजों लोगोसेयैनो जोंनि गामिखौ मोजां खालामनायजों लोगोसेयैनो जोंनि मागो दमासि फोरबोजों जोंनि जिथुनिखि दिनै बे हाबाफारि बेलागुर सावनाय बे बेलागुर सावनाय फोरबोआव जोंहा दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि आफादगिरि दायो बोसोनगिरि फंबाय शिबरामा बेनि नाजानायाव बेनि बुंथिनायाव दिनै गावनि गोसो गोरबोखौ रायजो राजानो होसोमनानै बावसोमनानै अननानै जि बुस्थुखौ जोङो मागो दमासियाव जामु बाहायनानै मावो बेखौ लानानै दिनै गावनो शिबराम बसुमतारिया रायजोफोरनो अमा मासे अनसुंथाइ गावनो जासिदों बे जासिनायजों लोगोसेयैनो इयुननि दिनफोरखौ जों दिनै जिबायदि बानायदों बेनिफ्राय साबसिन हामसिनै फिसायैब्लाबो बा सोरनिबा अनसुंथाइजों बा रायजो राजानि नाजानायजों मोजाङै लांनो थाखाय आरो गथ' गथायफोरखौ जिथुनिखि जोंनि दा दहायसो बिबुंथि गालांनाय दानि आफादगिरि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि जिल्लानि तेजिं बर' फंबाया जिबायदि बुंलांदों आथिखालनि लाइमोन गथ'फ्रा जिथु दानि गोनोखो मुगायाव जिबायदि खामानिखौ मावनांगौ बेखौ मावालासिनो बेलेग बेलेग खामानिजों मावलांबाय थानानै अर्थात मबाइलजों एबा बाइक सालायनायजों दिन थांहोनायखौ एसेबां गोजोननाय फैयाखै आरो लेखा फरायनायाव मोजाङै जायाखै गोदानै गोसोखांनानै गोदोनि मुगानिखौ गोसोखांनानै गोदोनि बायदियैनो जिथुनिखि हाबाफारि मावलांदों बेलागुर सावनाय मागो दमासि फोरबो फालिनाय गेदेरखौ मान होनाय उन्दैखौ अननाय बे हाबाफारिखौ बावलांनाया जेन नैबे बेलागुर सावनाय फोरबोजोंनो मागो दमासि फोरबोजोंनो जाखांबोफिननो हायो आरो जोङो खौसेथि बर' जाथि हिसाबै जों लाबोनो हागोनखौ आसा फारिनानै दिनै नैबे शिबराम फंबायानो बे गावनि अमा मासे अनसुंथाइ होदों बेजों लोगोसे रायजो राजाया गासैबो खौसेथि जानानै बे थांखिखौ लादों आरो बेजों लोगोसे दिनैनि बे फोरबो फालिनाया जों गोबांखौ बुङाब्लाबो जोङो दायो फंसे बाथ्रा बुंथारनांगोन जों जेब्ला समनिफ्राय बर' जाथि हिसाबै हारि हिसाबै जों जाबोदोंमोन धोरोम हिसाबैब्लाबो दा बेखौ जोंनि आथिखालनि गोनोखो मुगायाव गोरों गोराफोरनिफ्राय सायख'नानै मोननायाव बासिख'नानै मोननायाव जोंहा फोरबो हिसाबै जों धोरोम हिसाबै जाथि हिसाबै बाथौ धोरोमनि बेयो मोनबा बाथि फोरबोआ जोबथा फोरबो होनना जोङो मिथिना मोनो दा बेखौ जोङो ओरैबायदियाव जों बाहायनो हायो आरो बे बाथौ धोरोम आफादा जिबायदि जों सावरायबोनाय बायदि डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेला लाबोनाय जिथुनिखि फोरबो सान फालिनायाव बेवहाय जों मिथिना मोन्दों आफा बोराइ बाथौनिनो सोरजिनानै गालांखानाय आरो बिमा माइनावनि जिथु खेथि आबाद मावो बेजों गासैबो बिफां लाइफां दंफां जिराद आरो गासैबो थाफाजोबो बेफोरनि फिथाइ सामथाइ एबा फोरखौ मोजाङै लाखिलांनो हाथों एबा खांलांनो हाथों एबा सुबुं समाजा
खौसेथि न'खरनि खौसेथि आरो रायजो राजा खौसेथि बान्दोआव थानो हायो बे आसा फारिनानै दिनै बे रंजाथाइ दमासि फोरबोखौ फालियो होनना जोङो मिथिना मोनो। बर'नि फोरबोआ मोनबेसे दं? जों आथिखालाव सुंद'यै आङो बेखौनो बुंनो नागिरदों बर'नि फोरबोआ जों जाथि हिसाबै बुंनांगोन मोनबा फोरबो दङ। मा मा दं? बे मोनबा फोरबोआव जों बेखौ बुंनांगोन गिबियाव जों बैसागो फोरबो, बेनिफ्राय आमथिसुवा फोरबो, बेनिफ्राय माइनाव फोरबो, बेनिफ्राय ओंखाम गोरलै फोरबो, ओमफ्राय मागो फोरबो। बे मोनबाया जोंनाव रोखायै धोरोम हिसाबै जाथि हिसाबै दंथारखायोमोन आरोखि। बेखायनो जोङो बेफोर मोनफ्रोमबो फोरबोखौ जों लाखिनो थाखाय दिनै जाथि हिसाबै जोङो जिथुनिखि मावनो गोनां हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय थानाय जादों आरोखि। दा बेवहाय गोलावथ' बुंलांनो जोंनि एसेबां गियान गैयामोनब्लाबो जि एसे मिथिदों बे मिथिनायखौ लानानै आङो बेखिनियाव बुंथिना होबाय। बेखिनियावनो आङो बड'लेण्ड माबासिम आंनि बुंथिनायखौ बेसेयाव दोनथ'बाय। गोजोन्थों। आबै दिनै नोंसोरनि गामियाव दमासि फोरबोखौ फालिदों। बेयाव नोङो फैनानै माबायदि मोनदों? जों मोजाङानो मोनदों। मोजां मोनदों। गोसोआव रंजानाय फैदों? गोसोआव रंजानाय फैदों। जों हालिया रंजानो। दाबो हागोन ना बै मोसाबा? हाया, आथिं आखाइ खायो। ओमफ्राय मा होदों आबै दिनै बेयाव? अमा होदों, दालि होदों, आरो जायजाया अमा जायैनो ना होदों। अमा, दाउ, ना? अमा, ना। सोरनि दैदेननायाव बे जादों आबै? ओइ जोंहा सिबरा मानि दैदेननायाव जादों आखौ। गोसोखौ माबायदि मोनदों दा? गोसोखौथ' जों मोजाङानो मोनदों। दादि जों थानो हालियाना हर जाबाय। बेनिखायनो जों दा जाग्रोबाय आरो।